अफ्रि दैमारि दंखायो दे नोंथांमोना माबाफोर खौरां मिथिनो लुबैब्ला मिथिनो हागोन। गिदिर खौरां नङा फिसा फिसौ हानायखिनिखौ हानायखौ बेनो आरो लोगोफोर जायफोरा माने जों एथ' निसिमाव कारेन्ट गैयानो दा जायफ्रा सोर खस्थ'जों दा थानांदों फैदो एसे सावरायनायसै। राव फैथ'आखै माथो। फैथ'वाखै फैदो फैदो हर फैदो गेजेराव फैया नामा रावबो हर फैबाय फै गेजेरथ' जायाखै साराय दसथा साराय दसथा औ एसे नांबावगौसो। औ साराय दसथायाव औ फैबाय सासे हेल' आदानो सासे निजिरा गयारि हेलौ हाय हाय आसोल गोजोन्थों साथाम गोजोन्थों बयनिसिमबो गोजोन्थों। साबा नायबाय ने खुलुमबायलै बयनिसिमबो साबा सुबुंफोर 8 जन जाजेनबाय दे खामन लाइक खालामजेनदो। ब्लेयाव जाहांदोंसो माने थाबथा थाबथा जादों फांखासो जादों नामा जोंना हेलौ मेहेरवारि ब्र'आ फैबाय नै गुड इभिनिं ब्रादार माबोरै दं निजिरा गयारि ओंखाम जाखांबाय नामा आदा औ जाखांबाय। देंखो नार्जारि हेल' सार बे सारखौ होनदोंदां। हेलौ ओमफ्राय निजिरा गयारि मा ओंख्रि जाखो ना भाजा नाफाम बाथोन आलु टमेट' ओमफ्राय दाउदै बिराद गोथावमोन आदा अक्सुनाव जाबाय दिनै नाफामा गहपुरनि गहपुरनि नाफाम गहपुर जाबजोबना स्पेसियेल स्पेसियेल भिडिअ'आ क्लियार फैदोंना फैयाखै ओमफ्रायबा दे बिकुआ मा जाखो बिकुखौ देरहासारा नायाखै नामा बिसोरलाय जानोलै देरहासारा एसे नायबानो जायो बिकुआबो एसे नायबानो जागोन। अल अकेया बुंदों हेल' आदा हाय ओमफ्राय फुजा बसु ओंखाम जाखांबाय नामा आदा औ जाखांबाय नै इउ आर लुकिं टुदे सिथाव नोलै मेहेरबारि ब्रादारनिया नों मिथियो सिथावखौ मिथिबाय मिथियाव मिथियालै दाहाय आंबो खिन्थागोन आं सिथावसो नुदों आरो ना गामबा मोखांखायनो ना माथो गामलाद्राय नङा माथो मोखांफ्रा बिदि नङा खोथा दं ओमफ्राय इरद मुसाहारि गुड इभिनिं आदै गुड इभिनिं फोदै बे मेहेर औवारि नोंनि रायज्लायनायखौ एसे मोजां खोनायोलै गय जाना रायज्लायनायफोरखौ गय जानानै ना एसे एसे गय जानो साखाथ साखाथनो अमा जानाय बायदि खोनायो दायो सरि दे गाज्रि दामोन ओमफ्राय इरद मुसाहारिया बुंदोंनो दि अफ्रि मा दि अफ्रि होनदोंमोन खोमा बि असायलाय बि नङा दै दिसो दि अफ्रि सारबो दं माथो दासो नायसनदों आंनो दङ दङ सोरनाव सोर बुंदों माबा मा इरद मुसाहारि बिराद मोसाहारि दङ बे फैदों नालाय जोंनावहाय दिनै सानैजों क'क्राझार मा जायगायाव थांदोंमोनलै जों झारबारि जारबारियावहाय मोनसे न'खराव थांदोंमोन एसे बे आफादनि सेंग्रा रायज्लायहैदोंमोन मोजां गाज्रि अ बेनो आरो जों थांनानै सफैनाया बारा गोबाव जायाखै एसे मेंबायबो ओमफ्राय अल अके बुंदों नै आं दहाय फार्स्ट टाइम आदा अख्रिनि चेनेलावनो फार्स्ट टाइम एसे आदसा गोजोन्थों गोजोन्थों औ इरद सोरमोन बेलाय अल अकेनो नामा अल अके अल अके गोजोन्थों आं दहाय फुङाव मोनसे हगारदों ओमफ्राय थिग सारिथा ना पासथा बिदियाव मोनसे हगारदों दे ओमफ्राय गाबोन फुङाव साराय सयथायाव मोनसे आपडेट जागोन गाबोन साराय सयथायाव हगारगोन आं बिदि आरोखि नायनायनि माबायदि ओमफ्राय दानिया नेक्स्ट जोंदाउ ब्लग हाब माथो सार अफ्रिबो दङलायनो दङ दङ आसलसो ओमफ्राय मेहेरवारि ब्रादारा मा बुंदों बाय दा वे आदा अफ्रि वाट्स टपिकनो मा होनो दिनै सावरायनांगौआ टपिकआ मा सावरायनांगौआ बिदिनोथ' स्पेसियेल हिसाबैथ' जेबो गैया लाइफआव आंथ' मालाबाबो लाइफआव फैफेरा आंनि चेनेलाव औ थारमाने सोंदों बिथाङा फैबाय नालाय दे लाइभ फैनोबा आंबो एसे फैफानि होननाय हिसाबैलाय फैदोंमोन दाखालि साननैसो जोंनि एन डि एफ बि आफादनिनो जायफ्रा जियालाव हमजाना थानायफोर बिसोरनि न'खराव थांदोंमोन दाखालि लाइमुथि एरियाजों गिदिंहैदोंमोन ओमफ्राय फैबाय
मैयाहाय गुवाहाटि थांदों सोमदोन आं ओमफ्राय गुबुन लोगोफोर थांदों सारखौ लोगो लाहैदोंमोन रन्जन दैमारि सारखौ लोगो लाहैदों बर्थमान देहानि फारसे सारा बोथोराथ' वेदाराबोथ' बिदिनोसै नालाय गुदुं जालाय गुसु जालाय गगा मोननाय मानाय जादों आरो एसे देहानि उसुबिदा देहानि दं एसे उसुबिदा दं आरो सिरियास नङा आरो सिरियास नङा आसा खालामदों बे साननैसोनि गेजेराव सारा मोजाङैनो जागोन ओमफ्राय मैया फैबाय दिनैहाय सोमदोनजों आंजों क'क्राझार थांबावदोंमोन मोनसे न'खरावहाय एक्स एन डि बि बिथांमोनाबो बिसि फिसाय सानैबो आफादनिनो बेनि बारैनो जों रायज्लायदों बे फिसायनि रायज्लायनायखौ हगारबाय जायखौ बुंदों ख्राव ख्राव औ नायहैनो हागोन दाबो नायनो हागोन आदा नोंथांमोना आफ्रिनि चेनेलाव हगारदों आरो बेनिफ्राय मा होनो निजरा गयारिया बुंदों हेल' आदा मेहेर मा ओंख्रि जाखोनो मेहेरखौ औ सोंहरदों औ ओमफ्राय जोंदाउ ब्लगआ होनबावदों झारबारिया जोंनि खाथिसो जायो माथो सारमोन ए दै थांदोंमोन दहाय थांदों जोङो आं गाबोन थांफिननो हागौ जाहारबारियावहाय औ जाहारबारियावहाय थांफिननो हागौ आरोखि जायखिजाया कन्टेक्ट खालामदोंमोन दहाय बिथाङा हमनो हायाखै खामानि मावनानै मेंनायखाय हयथ'बा उन्दुबाय जानांगौ गाबोन थांगोन आं जाहारबारि थांगोन माने फाइनाल जायाखै गाबोन फुङाव 10ता साराय 10तानि गेजेराव फाइनाल जागोन आरोखि खिन्थु सासे लांफाबावगोन आं इउटुबार जाय इउटुबारफ्रा एसे माबा जाना दं बैसोर बिथांमोनखौ लानानै थांफागोन बिथांमोनखौबो सापर्ट खालाम बेनिफ्राय खांख्राइ अफिसियेल आदा दासो फैदों आंहा अके वेलकाम खांख्राइ अफिसियेल बेनिफ्राय अके देन लेट्स फाननो मेहेरबारिया अके देन लेट्स फान माने रंजानोसै आरो एसे धेमालि दे बुंहरदो ओइ मेहेर नोंनि कमेडिखौ आं नायनो मोजां मोनोलै माने आंबो नाय बिराद मोजां मोनखायो मोजां मोनो बिनिखौ बेनिफ्राय बिलिफां होनना बुंदों आदा मा ओंख्रि जाखो ओंख्रिखौ आं खोन्थाबाय बेनो ना फ्राय गहपुरनि मा मोनलाय नाफाम गहपुरनि नाफाम ओमफ्राय आलु टमेट' दाउदै ओमफ्राय बिलिफाङा बुंदों बिलिफाङाबो लेट्स फाननो फानावनो दं दे फै जोंबो बारा जस जायाखै दे फान खालामसै र' आं कमेन्ट मोननैसोखौ बे गोलावफोरखौ आं फरायबावनि र' बिलिफाङा बुंहरदों नै ओइ आदा मेहेर नुदों नै एबा मा खौरां दं ओइरद मुसाहारिया लिरदों दि अफ्रि सार दियार नाब्ला सारनि आपडेटआ माबोरै जाखो एसे खोन्था हरलाय मा जाबावगोनलै जोंलाय दाबो हायद्राबादनिफ्राय न'आव थांनो हाया माथो सार आदसा रन्जन दैमारि सारनि आपडेटआ बेनो जे आसा खालामदों जोंबो बिथांनि जाखिनि रिजाल्ट मोजां फैनांगौ आं बेखौ आसा खालामदों आं दिनै ससियेल बा इउटुबनि गेजेरजों बा ससियेल मिडियानि गेजेरजों गासैखौबो खेंफोरथि होयोब्ला आं खोन्थासिगोन हयथ'बा सार रन्जन दैमारिया देहाया एसे उइक जानानै दङ वेदार चेन्जनि थाखाय बिनि थाखायनो एसे मैया दाखालिखौ जों मैयाल'सो नायना फैदों रायज्लायनानै फैदों हेपि मथा मथि रायज्लायना मोननानै मोजां मोनदों आसा खालामदों नेक्स्ट टाइमाव बिथांनि जा कर्टआवहाय जा रिजाल्ट फैनांगौ बियो मोजां जागोन मोजां दा बेनि थाखाय इसोरनियाव आर'ज खालामदों आर'ज खालाम बयबो प्रेयार खालाम बेखिनिखौ जों हेल्प होनो हायो बेखिनिखौ आरो इसोर हायि जेबो गैया इसोरा हायो इसा जायोब्ला नंगौ अब्ला जोंनो जोंदाउ ब्लगआ होनबावबाय जारबारिनि गान्दा होननायखौ सिनायो नामा सारमोन NDFBमोन मानसिया दासिमबो जेलावनो दंहैयो आदसा बे गान्दा होननायनि न'खरावनो थांगोन आङो हयथ'बा बिनि न'आवनो थांनोबो हागौ गाबोनफोर दा बिनि न'खरनि मानसिजों मोजां गाज्रि आं एसे खबर लाहैगोन गाबोन बा समफोर दिनै हाबोनो नाजादोंमोन खिन्थु हायासै हास्लाबासै दानिया फानाव फैबायलै नै आदा अफ्रि नों सानसेयाव खैबार खिफिनो बेखौथ' मेहेरबारि ब्र'आ सोंहरबाय बेखौथ' उदैया जेब्ला गेस जागोन अब्लानो आनलिमिटेड जागोन बियो टाइमबो गैया टाइम गैया बेखौथ' खोन्थानो हाया जाहैबाय आनलिमिटेड जेला उदैया माने बुख्रांगोन बा गेस जानानै थागोन बेखौथ' नों हगारथारनांगोन बेखौथ' हगारनांगोन लासै हगारबाथ' गाज्रि मोनामोन खिन्थु गिदिर हगारबा बिराद गोजोन मोनो आरोखि बेखौ गुबुना गाज्रि साननो हागौ ओमफ्राय फिलहाल बड' अफ्रि आदा नुदों हेलौ
बेनिफ्राय बिलिफां आदामोन नोंसोर सानैया उइकआव बेसे अमा जायो? उइक नङा हानायमानि मोनबानो जायो। नोंथांमोना आंनि मोनसे चेनेल दं एनिथिं अदि बावहाय आं रुना जानायखौ खोन्थायो जायखिजाया रुनाय जिबौआनो जा नायानो जा बा माबा मोनसे आं गासिखौबो जाजोबो हजम खालामो। दाखालि मोनसे अमा बेदर जानाय बेसेबांबा गिदिर गिदिर अमा बेदर रुनानै जादों सुपार ओरैबायदि गोथावखा आरोखि। रुनायखौ बेस्ट मोनखायो दा नों? दा बुंसै थावनि अनगायै रुनायनि बायदि टेस्ट गैया आरोखि। जिखुनु जिनिसानो नों रुनानै जा बिनि टेस्टखौ हाया। दा रुनानै जानायखौ सर' खालामोबा मोजां। दा हुदा खालामनांगौ बे मोजांसो। बेनिफ्राय बि ब्लग चेनेल आदा मेहेर मा ओंख्रि जाखो लाभ फ्रम बाक्सा मसालपुरनो? मेहेर नोंनि ओंख्रि जानायखौ सोंहरदों औ मेहेरदारिया। ओमफ्राय र' मेहेर गय जानासो रायज्लायगासिनो दङ दा बे मेहेरा। लान्थिसो दंरा बिदि लान्थि सिथ्लाफ्राव जिरायलाबायनानै। बेनिफ्राय मेहेरबारिया बुंदों ब्रादार सोमदोन नोंथ' नन स्टपसो होखायो बायदि मोनदों आङो। नन स्टप माने आंनिया बांसिन खिफिनाया फुङाव जायोलै मथा मथि उदै थुम थुम जानानै थायोना। खिन्थु फुङाव आंजों रावबो थाफादेराबो गोदो हाग्रायाव उन्दुबा। ए जै आं उन्दुनानै सिखारबाय मथा मथि थांखानांगौ आरो बेयो। औ आरो आंजों जाय उन्दुफायो जै सिखारबाय बे खारग्रोखागोन। औ आंजों मालाबाबो थाया बे। औ बेनिफ्राय आदा अफ्रि नायना लाया ना गोसो थोना लाया ना खावनानै लानाय बाजैखौ नो? फंबाय बिदि नङा लाभ मेरिज नङा नायनायसो दै नायनाय। नायनाय औ आरेन्ज मेरिज। औ औ कमेन्ट गोदानथ' गैथ'ला नै ओमफ्राय खय मिनिट जाखो 12 मिनिट आधा घन्टासो ग्रोब बारनायसैदां। माथो आधा घन्टा होबाय थादो। बाजै मेसेज हरदों ओमफ्राय दे कामन उन्दुलाबाय ना माबाय र' खांख्राइ अफिसियेल आदा दासो फैदों बे दहायनि सोदोब। निजिरा गयारि नोंसोरखौ बिराद खिफिलाबायग्रा नुखायो आदा नों। उफाय गैया मालाबा माबाफोरा बारा जाब्लाथ' बे जागोनानो। ओमफ्राय खांख्राइ अफिसियेल गुड नाइट आदा बाय सुइट ड्रिम्सनि अके गुड नाइट खांख्राइ अफिसियेल। बेनिफ्राय दि इस्लारि ब्लग चेनेल हेल' सिटावनो नोंखौनो नुदोंलै सिटाव दां दि इस्लारिया। बेखौ दा दिस्लारिया एबाराव बेखौ मा जाहोहरगोन मुरि गोरानसो जाहोहरनाय दां बेनो। ना बैखौसो होनदोंदां बोरैबाला ए जागोन मेहेर ब्र'खौसो होनदों खोमा। बेखौबोथ' बिसोरथ' सिथाव होनलायथारो। बेनिफ्राय मेहेरबारि ब्र बुंदों र' आदा अफ्रि प्लिज आं रिकुवेस्ट खालामो अमा दाजासैनो। आयु अमाखौ थैजासिम नागारनो हानाय नङादां मेहेर फंबाय। थैजासिम नङा। नांगौब्ला थैनायनि सिगां दरसे जानासो थैग्रोगोन आं। ओमफ्राय बिलिफां र' मेहेरबारि ब्रादार होनबावदों हनै ब्रादार सिटाव फैबायनो सिटाव बे दिस्लारिखौ होनदों। बेनिफ्राय बिलिफां दे आदामोन गुड नाइट आंनिफ्राय दे गुड नाइट फंबाय गुड नाइट। बेनिफ्राय बिलिफां नार्जारि आद्रा थानाय एक्स एनडिपिनि रिहेबिलिटेसना माला जागोन मोनगोन सार? रिहेबिलिटेसननि बेलायावहाय बिथां फेरेंगाया होनदों माला होगोन बेखौ थिग गैया जायखिजाया मोनगोन आरोखि मोनगोन जायखिनि भेरिफिकेसन जानायफोर बिथांमोनाबो मोनगोन आरो जायफोरा मोनबावनांगौ दङ मोनगोन आरोखि थारमाने बेखौ बुंबाय थानो एसे बोरैबा नाङो बोरैबा रिहेबिलिटेसन नङा होमबा
सोरबा बायदि मोनथावथावानो मोनथावा मोनाखै मोनाखै सोरबा बायदिया। हमनानै ला टुरिजिम थांनानै फैबाय बिनि न'खरनि फेमिलि बिसियानो बेसेबां खस्थ' खालामना फैनाय बिसोरबो मोनाखैना बेफोरबायदि आरो एसे उसुबिदा बुंबाय थानोबो मानोबो जायखिजाया मोनगोन आरोखि बिनि फिक्स डेट गैया होगोन बेखौ होनो हागौ। दिएसएलआर ब्लग चेनेला मा बुंखो मैया थालिर थाइनै जाबोनायल' दासिमबो जेबो गैयानो। नों बेखौनो जानाल' थादो नों उदैया एसे गेद्राद्राय जायाखै दिएसएलआरनि जोंखौबो सिराल' जाजानो लुबैयोना इयो। सिराल' जाजानो लुबैयो नों मुरि गोरानजों दै गेलाससेल' लोंनानै थादो दिएसएलआरनियाव। ओमफ्राय सानसुमा ब्रह्म जोंना बि थादिया दाबि जेलनिफ्राय मा होनदों बुजियासै। जोंना बि थादिया दाबि जेलनिफ्राय गवाखै 8 बोसोर जाबाय। जोंना बि थादि मा होनदों बिथान्दै ना माथो बिथान्दै ना माथाय बिदिमोन खोमा दाबो। जाय हक बिसोर जायफ्रा जेलाव हमजाना थानायफोर रन्जन दैमारि गखांनायनि उनाव ग्रुप बाय ग्रुप खालामदों रन्जन दैमारिया बेजों 10-15 जनसो 10-11 जनसो दङ बिसोर गग्रोगोन बिनि उनावहाय बैसोरनिखौबो जाखिनि थाबायनाय सेन्ट्रेल जेलाव दङ बिसोरनिखौबो मुभ खालामगोन आं बेखिनि खोथाखौ बुंदों। हयथ'बा नोंथाङा बुजिबाय जानांगौ। जोंना मेहेरवारि ब्रादारा बुंबाय हनै सिथावा थगायलायबाय थालिरजोंनो माने थगायदोंसै थालिर थाइनैल' जायाखै बियो आंबो बारा फोथायदबखायाखै बे थालिर थाइनैजों दासिम थानो हायो नामा मानसिया। मैया बेहायबा मा जाना थांखो जानो बेखौथ' रुमफोरखौ बिनो गथायलांजोबदों औ आरो खिन्थु बेबा मा जालांखो मा जालांखो ओंखाम खि गोजानि संनासो जानो खिन्थु जुरिमाना नांगोन बियो जुरिमाना नांगोन। जुरिमाना नांगोन। ओमफ्राय लाइफ एन्ड लेट लिभ आदसा लिभ एन्ड लेट लिभ एनडिएफबि जों जेबो सोमोन्दो गैयि जौ लोंथिंबाय थाग्राफ्रानो रिहेबिलिटेसन मोनदों जोंनिथिं नंगौ नाथाय मोनथावनाफ्रासो मोनाखै। नंगौ बेबो खोथाया नोंनि बुंनाया जाखि सोर होनदों बेखौ लिभ एन्ड लेट लिभनो आदसा जाय हक नोंहा जायखि लिरनानै हरदों बिराद गोजोननाय थादों मोजां बाथ्रा होनदों नोंथाङाबो जायफ्रा मोनथावथाव बिसोर मोनाखै जाय मोननांगौ बिसोर मोनाखै जाय मोनथावा बेफोरसो मोनदों दुखुनांथाव खिन्थु बेफोरो हरनाया हयथ'बा आं मुंफोरखौ खोन्थाजोबा नामफोरखौ बुंजोबा जायफ्रा हरदों बिथांमोननिनो गोरोन्थि जागोन होननानै आं सानो आरो एक्सुवेलि एक्जेक्ट जोंनि एनडिएफबिनि दैदेनगिरि लिडारफोरनावहाय मोजां फुल डाटा मोजां एक्जेक्ट हिसाब गैया बिनि थाखायनो बै बे सोरबा सासेया गुबुनखौ सोफादेरना हरनाया जादों आरोखि हयथ'बा नोंथाङा बेवहायबो क्लियार जाबाय जानांगौ एसेब्लाबो दानिया बिलिफां नार्जारि लाभ फ्रम कार्बि आंलं सारमोन थेंक इउ लाभ थेंक इउ फ्रम चिरां नोंनिफ्राय बिटिआर कार्बि आंलंआवबो लोगो हमहैनांगौ बिराद मानसि दङ थांगोन आस्ते आस्ते थांजोबगोन लासैनो थांनांगोन बावबो आसामिस बर'सा ब्लग लाइक दान धन्यबाद थाकिल बेनिफ्राय दैथुन ब्रह्म आदा अफ्रि आलासि जाफैदोंना आदा सोंदोंना आलासि जाफैदों जाखो जों आं सानैबो थांदों नङा नोंनियाव फैनायखौ होनदों औ आंनाव दंना नोंनाव दं सानदों अफ्रिनि न' औ दंफैयो आं आदानि न'आव दंनो बेलाय बेनि भिडिअ बानायग्रा बेकग्राउन्डना बेलाय बेनो बेकग्राउन्डआ आदा अफ्रिया बेयावनो भिडिअ होदावबाय बानायोना थायो होदावबाय थायो ओमफ्राय थरंग बसुमतारी हाथाय माने हाथियार दैफिनदोलै आदामोन आंबो थांगोननो फंबाय बे खोथाखौ दारायखां थरंग बसुमतारी थारमाने जों औ सानसे समाव बेफोरबायदिखौ खालामना दिखानानै फैबाय एक्सुवेलि दा बोथोरा बेखौ दांनायनि सम ओरैनो जानला मानला दैदेनगिरिफ्रा ओरैनो फिसा फिसौ खालामना जों बर'फोरखौ ओरैनो जानला मानला ओरैनो फेक इनकाउन्टार खालामबाय थायोबा जोंना बर' सुबुं सानखोआ जोंना खम खमलांगोन ओंखायनो आंनि साननायाव बेखौ दाङियाबा दा बेखौ गोसोखांथ'यैया मोजां खिन्थु सम फैगोन बेफोरनोबो नङा होमबा जेला सम फैगोन जों नङा जोंनि जेनेरेसनफ्रानो बिग्रायग्राफ्रा बिग्रायखागोन ओंखारखागोन आरोखि
बेनिफ्राय मेहेरवारि ब्रादारनो कमेन्टस थाङासैलै नो कमेन्टस फैयाखैसैलाय नै बेना इना बिदिनो जायो माने कमेन्टसा थाबथाफैयो मेहेर ब्रादारनिया मा थाब एसे खिफिना हरलै जालायबायनो बेलाय बेनो बिदिनो थाबथायो। मेहेरवारि मा कुइसन दङ कुइसन खालाम नोंनि थाखाय फ्रि औ अफ्रिनियाव मा कुइसन दङ सोंहर दे आरो सोरबा आफादनि बारै माबा मोनसे कुइसन दङबा सोंहर मिथिनो लुबैनायफोर मोनथिनो लुबैनायखौ आं खोन्थाहरजोबगोन हानायमानिखौ ससे खोन्थाहरगोन आं नेक्स्ट कमेन्ट हाबथ'वासैलै मानसिफ्रा 31 जन नायगासिनो दं। दिएसलारिखौबो दिएसलारि नोंबो माबा मोनसे मोन्थिनो लुबैदोंबा सोंहर औ बेखौ आं कुइसन औ खालामजानो लुबैदों फन हरनाङा फन हरथ'नो नाङा नोंनि आंनिजों नायगासिनो दं औ कमेन्टखौ कमेन्टआवनो सोंहर औ जायखिजाया सोमदोन बरगयारिनि साबसक्राइबारफोर बा सापर्ट खालामग्राफोर बा आंनि लोगोफोर नोंथांमोना एनडिएफबिनि बारै माबाफोर कुइसन खालामनोबा सों एनडिएफबिनि दैदेनगिरिफोराबो सों नायदोंब्ला औ एनडिएफबिनि जेसेबां लिडारफोर दं माबा कुइसन सोंनोब्ला सों एनडिएफबिनिखौ आदसा मेहेरवारि ब्रादार बुंबाय आदा अफ्रि बिराद कमेन्टस खालामबाय आं इम्परटेन्ट कुइसन्स बा थाङानो दे सोंहर दाबो सोंहर इम्परटेन्ट कुइसनबाथाय फैया एकदम आरो बेना इम्परटेन्ट कुइसन दा सोंनांगौ नोंसोर सोंखानांगौ जोंखौ आरो जोंनिफ्राय नोंसोर मिथिनांगौ दंखायो आरो नोंसिनिफ्रायबो जोंहाबो मिथिनांगौ दं औ जोंबो मिथिगोन बिदि सोंनाय फिनाय थाब्लासो नोंनि रोंनायखौ आंबो रोंगोन आंनि मोनथिनायखौ नों मोनथिगोन हा नोंनि रोंनायखौ आंबो एसे होनांगोन आंनि रोंनायखौ नोंनोबो एसे होनांगोन बिदिजोंसो बेखौ बयबो डेभेलप फाला बदल जागोन। बयखौबो सापर्ट खालामलाय औ बेनो कमेन्टसा मेहेर ब्रनिल' हामाखै जाखो ना गुबुनफोरनिबो हामाखै जाखो मा जाखो बे आमथेखा बय नार्जारि बबे जायगायाव दंहैयो आदा आङो दा बङाइगावआव दङ चापागुरि चापागुरियाव दगरपारा दगरफारा 2 नं दगरपारा 2 नं दगरफारानो बे आदा अफ्रिनि न'आव दं। ओमफ्राय मेहेरवारि ब्रादारनो सोरबो दंलै इम्परटेन्ट कुइसन थाङानो एसे सार्भार प्रब्लेमल' जाबाय थायोलै दे सोंहर बेनिफ्राय निजिरा गयारि बुंदों बिदि रोङि खोथाफोरखौ सोंलायबासो मोनथियोना आदा औ राइट नंगौ सोंनो हागोन आं जायखिजाया एनडिएफबिनि खोथा माबा मोनसे सोंनोब्ला माबा मोनसे मोनथिनो लुबैदोंब्ला सों जों गोबां बोसोर नांबोबाय हिसाबै एनडिएफबिनि नांनायखौ गोबाङानो मिथिया मामोन मानो नांगौ मानो मानसि गावथारखो मानो बुथारखो मानो जों ओंखाम संना जाहोगारखो बेफोर खोथा बहुत खोथा आरोखि सोंनो हागोन बेफोरथ' फिसा खोथासो बेफोरो नर्मेल खोथा बिनि अनगायै गुबुन गुबुन खोथा दङ सों अब्लासो जों नोंसोरनि सोंनायखौ औ सोंब्लासो जोंनाव एसे मोजां मोनथिगोन आरोखि बेनो नङाब्लाथ' जेबो मिथिनाय नङा आरो फुराना जारिमिनफोर मिथिनो औ लुबैदोंब्ला सोंनो औ बेनो माबा कामन मोनसे कामन जागोन कामन नेगासिनो दङ नेगासिनो दङ कमेन्टआ बारा हामाखिसै माथो बारा गोबाव थाला 5 मिनिटसो थाबावनायसै कमेन्टसफोर फैयालाथ' आरो माथो माबाबावनो एबा मा मिथिनो लुबैदों खिन्थु नायग्राफ्रा नायगासिनो दङ नै एबा माखौ नायखो सोंनायलाय मा मा सोंनो जोंदाउ ब्लक दाख्लै मा बिलाय बावैसो एक्स एनडिएफबिनि आदार कार्ड लिंक खालामनांदोंमोन बेनि रिप्लाइ मोनगोन नामा सारमोन आधार कार्डनि लिंक खालामनो होनायनि जाहोना माने बियो मोनसे गेम जागोन होननानै आं सानो खारन रिहेबिलिटेसनावहाय बयबो बेबो हरदों बैबो हरदों बैबो हरदों बैबो हरदों माने बियो मोनसे जायफ्रा नै दा गोदान रिहेबिलिटेसननि थाखाय नाम साबमिट खालामदों बिसोरनिया कार्ड गैयि दङना बे हिसाबैसो होनो नागिरदों मोनसे डिपार्टमेन्टआ नायगासिनो दङ बिनि थाखाय बे जाहोनखौ नायगासिनो दं आरोखि बिसोरो बे जानांगौ आरोखि आंनि मोनसे सन्देह आरो बे कार्ड बिनायनिबो लिंक खालामनो होदोंना बे इमारजेन्सि खालामनो होदों
जिहेतु इण्डियान आसाम स्टेट गभर्नमेन्टआ माने आसामाव माने मोनसे संगठन दं बिसोरनो 3,000 6,000 होनांगौब्ला खय खौथि थांगोन कार्बिफोरनि दङ खयथा आफाद दङ कार्बियाव डिमासाफ्रा खयथा आफाद दं नैबे जोंनियाव आदिबासि दङ बर'फोरनि थाबाय आलफा थाबाय गुबुन गुबुन दल संगठन थाबाय बिसोरनो जुदि 6,000 जानांगौबा मान्थलि होमबा खय खौथि थांगासिनो दङ बिनि मोनसे हिसाब लादों जानांगौ आरोखि हयथ'बा नोंनि बे सोंनायनि कुइसननि एन्सारखौ मोनबाय जानांगौ गुबुन कुइसन नायबावदो आरोबाव माने गोथौयै साननानै नायोब्ला बे आरोखि बेनिफ्राय मेहेरबारि ब्रादारनि खालि कमेन्टस फैयैनिल' खोथाया कमेन्टस हाबला मा जाखो मबाइलखौ हाथुरा मोनसे दङ बेजों ख्रुब देनानै अब्लानो बे कमेन्टआ फैयैनि खोथा गैया बियो खोथा गैया दानिया आदा अफ्रि मा होनदों थरंग बसुमतारी मा मावनानै जाबावनो आदामोन बिटिआरआव बेसेबां बाहेरायाव मावबावनो बिटिआरनि बेसेबां बाहेरायाव मावबावनो माने बिसोर बाहेरायाव मावनानै दं नंगौ फंबाय नोंनि बुंनाया थिगानो जोंनि बर'फ्रा बा बर' नङा जोंनि नैबे पिसि कर्टआव एक्सुवेलि जोंनि जेसेबां बाहेरायाव थानाय सासे सानै थाहैगोन न' डाउट आं बेखौ बुंजोबनो थाङा खिन्थु फ्रायानो जोंनि जायगायाव मोजां मावनानै खामानि मावनानै जानो हानांगौ खिन्थु दा जेबो खामानिखौनो मोनाखै जों बेफोराव गोदाव सोराव जानानै दं आरोखि जों माने दिनै जाहैबाय थाइसे थाखाखौ 100 थाखाखौ जोङो इउस खालामनो बाहायनो 100 बार साननो गोनां जादों बे आरोखि बाथ्राया दा निजोरा गयारि आदामोन बिदि लाइभआव रायलायनो मोनबा मोजां मोनो आदानो मोजां जोंबो मोजां मोनो थेंक इउ नोंथांमोननि कमेन्टखौ फरायनानै रिप्लाइ होनो मोजां मोनो सोंनाय फिननाय आरो मोनसे मा होनदों मेहेरवारि ना माथो खांख्राइ अफिसियेला बुंदों ओमफ्राय सार अफ्रिया मेडामखौ बोरै होननानै रायथिहैयामोन नायनो थांबा गोदोथ' थुरि नुब्ला बाथि गारो होनलायनाय सोंहैनाय गोदोनाथ' आदसा एक्सुवेलि कुइसनखौ थिगखौनो होदों माने इन्टारेस्टिं आरोखि फार्स्ट टाइम जों नेपालावसो लोगो मोनलायदों दै आंनि जा बेगम बियो माने नेपालाव थांदोंमोन बेवहाय बिनि बिमाय दङमोन नालाय बिनि बिमायाव थांनायाव रायज्लायजेननाय आरोखि क्लियार खोन्थाजोबला बेल'नो आरोखि बेनिफ्राय सुरु बे स्टार्ट ओमफ्राय बिमाया रायथिनानै होबाय बर'आव जाबाय बेनिफ्राय फिलिप नार्जारि ब्लग हेल' हाय फ्रेन्ड ओइ लोगो लाहैनो थांगासिनो दं बे जोंना फिलिप नार्जारि ब्लगआ बे अरुणाचलाव थायो बियो बेयाव बेरायनो थांनांगौ थांनांगोन बे फिलिप नार्जारि बिथांनावहाय थांनांगोन ओमफ्राय मेहेरवारिया बुंबाय नै आदा अफ्रि बाजैखौ नुजेनब्ला माबायदि मोननाय गोसोआ दुब दुब मोनदोंना मोनाखैनो बेखौथ' बुंनांगौ गैला दुब दुब मोनदोंना मोनाखै नुजेनबा बिदियाथ' बयबो जायो जायखिजाया माबा सोंनायखौ थिगानो जादों बयबो मोनो बिदिखौ आंल' नङा मोनो दुब दुब मोनो गिनायबो थायो लाजिनायबो थायो बिदि आरोखि रायज्लायजेनबा मा होनना रायज्लायगोन बिदिखौ एसे बोरै मोनो आरोखि मिथिनो लुबैलै बे गाव बालन्दाना बेनिफ्राय सनाबिर मुसाहारि खोमा आदा अफ्रि इउटुब चेनेलाव आंना नटिफिकेसनानो अल जाया मानो बिदि जाखोथायनो ट्राइ खालामबा जानो हागौ औ जानो हागौ हयथ'बा माबा मोनसे बेफोरबायदि आरोखि जानो हागौ बेनिफ्राय आमथेखा बय नार्जारि आदा अफ्रिना बाजै दंना गैया आदा दङ ओमफ्राय गथ' सासे दं खुदिया फिसाजो बे दं आरोखि साथामजों देग्लाय क्लास 4 मोनबाय बिराद स्मार्ट नानिया बिसोरनाबो आरो माबायावबो दं बे सेकेन्ड चेनेलाव नोंनियाव एनिथिं अडिट चेनेलाव दङ नाय बावहाय नुगोन नोंथाङा माने आदा अफ्रिनि चेनेल मोनसे चेनेला दंबावोना मोनसे दंबावो आरोबाव एनिथिं अडि होननाय दं
बेयाव नुगोन आरो नानिखौ नुगोन। बिनिफ्राय सिमन नार्जारि ब्लग लाभ इउ बथ अफ इउ फ्रम दुबाइ। वाव दुबाइनिखौ माबायासो रायज्लायग्रोंलै मेहेरबारियासो। जायखियाजा लाभ इउ टु ओमफ्राय मोजाङै था दुबाइयावहाय ब्रादार बेनोल' जोंनिया माबाया मोजाङै माबानानै सोलि ओमफ्राय भिडिअ बानायोदां बेबो नायनो गोसोब्ला इउटुब चेनेल दं बायदि मोनदों आं बेखौहाय मा नाम मोनलाय सिमन नार्जारि ब्लग्स ब्लग सोलायखादों नालाय नोंथांमोनाबो नायहैनो हागोन दुबाइयाव दङ माबा बबेबा खामानि मावनानै दं खोमा ओमफ्राय बे सम सम भिडिअ होयो दुबाइनि नायनो हागोन आरो नोंथांमोना नैबे सिमन नार्जारि ब्लग्स दे। बिनिफ्राय मेहेरबारिया थिगखोना मिनिहरबाय नै फुथुलानि गेजेरजों माने आवाज हरजायोबा हरनो हागौमोन मिनिहरनो हागौमोन बेखौ बुजिना लानांगौ जाहैबाय। मेहेर वारिनि थाखाय स्पेसियेल माबा दङ भइस हरनो हागोन। भइस स्पेसियेल मिनिनायखौ औ खिफिनायखौ दा हरफा खिन्थु। आं ओमफ्राय निजोरा गयारि आदा मेहेर माला बाजै लागोन सोंहरलाय आदामोननो बेखौ जोंबो सोंबाय थायो बुंबाय थायो लानो गियोदां मानसिया। गियो औ लानो गियो गिना लाब गैया फंबाय गिना लाब गैया उनावबाबो लानांखागोन उनावबाबो लाखानांगोन हायोबा दानो दामदो बेलपारा दामदो नङाला आजियासो खालिनाय धिरिद्राय जागोन दिरि जायो नङाबा एक्सपायार थांगोन बुंनो हाया बुंनो हाया बेटारिफ्रा ओरैनोबा सम सम दानि भेजाल जोबसै बेटारिफ्रा। ओमफ्राय थरंग बसुमतारिया सोंदों नै आदामोन बिटिआर बिआरटिएफ फोरालाय मा जाखो एसे मिथियो नामानो? बिआरटिएफनि बारै आंहा बुंनांगौ जेबो गैया खिन्थु मा जानानै दङथाय बेखौ बुंनो रोङा बियो पलिटिकेल हान्जा गुबुन मोनसे माबानिसो औ पलिटिकेल इनभल्भ गैला जाबाय नालाय इनभल्भ जाजोब्बाय नालाय बेखौथ' आरो माथो होनना बुंनांगौ जेबो गैला आंहा बिआरटिएफनि सायाव आरो स्राय स्राय बिदिनो जोबलांसिगोन नामाथाय बिदि सानदों आरोखि बेखिनिखौनो बुंगोन आं बारा बिसोरनि बारै खोथा बुङा बिसोरनिखौ बुंगोन सम सफैबा बेरखांगोन आंनि चेनेलाव ओंखारगोन बेफोरबो थिग खोथाखौ रायखांनानै होदों। ओमफ्राय नेहेमिया दैमारि गुमै अफ्रि नों बाजै फार्स्ट टाइमाव मारै लोगो मोनना मोजां मोनलायदोंमोन ना माने सोंदों आरो। एक्सुवेलि आं मोजां मोनलायाखै नोमबाजैजों लोगो मोनलायनाय आरोखि जों एरेन्ज खालामनाय। फिलिप नार्जारि ब्लग बिराद गोजोननाय मोनथारबाय आं नोंनि कमेन्ट फरायनायखौ खोनानानै ओमफ्राय मा जाखो मा होनखो एपिएलएलआ मोनहांबायलै सारनो बारा बुजियाखिसै आं बेखौहाय। इपिपिएल ना मा होनदों एपिएलएल मा होनो जाखोथाय मा एपिएलएल मोनहांबायलै सारनो मा आं बुजियासै एसे लिरना हरफिनलाय ब्रादार माबा फिलिप नार्जारि अननानै ओमफ्राय अमित बसुमतारी लाभ फ्रम उदालगुरिनो लाभ फ्रम चिरां ब्रादार ओमफ्राय जोंना मेहेरबारि ब्रादारा बुंदों आदा अफ्रि नायनायखौसो लागोन आं आदानो। आदसा नों नायनायखौ नों थिग मटन साइजखौ खोन्थाहरोब्ला हागोन बेखौ हायो नोंनिखौ हायो आङो गुबुननिखौ हानाय नङा। गुबुननिखौ हानाय नङा नोंनिखौ हागोन नोंजों गोरोबनायखौ नांगोनथ'। जेरै नोंबो जि कमिटिरा औ बेखौबो एसे कमेडियान मिलायहोनांगोन टाइपखौनो होनांगोन औ खारन नांलायबाबो माबा मोनसेबाबो माने सानैजों गोरोबनांगोन माबा मोनसे होननाय औ जानांगोन औ मालाबा ओंखाम खुरना होआबा बियो बिराद खिफिनानै होग्रा जालांगोन। जारला जागोन रागा जोंलायलाबायगोन औ ना दा लाभ फ्रम क'क्राझार गिला सैला फिलिप नार्जारि ब्लग जाहानि मेहेर फोदैया गिख'सोलायनो नंखागौ गिख'खा नंखागौ ओंखायनो लायाखै। अरगें बसुमतारी लाइभखौ दासो नायदों आदा सोमदोन मोजांना सानैबो थिगैनो दं सिगाङाव मा सावरायखो लाइभआव बेखौ नुबा खोनाबा मोजां मोनगौमोन आदा। आं बुंदोंमोन आरोखि एनडिएफबि नि बारै नोंथाङा सोरबाया माबा मोनसे सोंनो बा मोनथिनो लुबैनांगौ दङब्ला सोंनो हागोन
होननानै बुंदोंमोन। ओंखायनो आं बेखौ फिन खनसे खोन्थाफिननाय जाबाय। नोंथांमोना सोरबा जायफ्रा लाइभखौ नायबाय थादों नोंथांमोना NDFB नि सोमोन्दै माबाफोर सोंनो गोसो दङब्ला सोंनो हागोन। बिनि फिननायखौ आं होसिगोन। बयबो रायजो राजा बा गामिनि रायजो राजाफ्रा मोनथिनो लुबैयो नालाय। सोरबायाथ' माने गुबुन रोखोमनि मिथियो नालाय आफादाखौ। ओंखायनो एसे मोनथिना लानायाबो मोजां। नंगौ। बेनिफ्राय मेहेरवारि ब्रादारा होबाय आफेल मान आफेल बेबा बेनिफ्राय बिल' नैलै नामानो बिल' लाभ फ्रम क'क्राझारनो लाभ फ्रम ओमफ्राय निजिरा गयारि दे आदा सनाफोर गुड नाइट आंहा उन्दुनोसै माइ गायना बिराद मेंदों अके आदा गुड नाइट। सनामोन गुड नाइटसै निजिरा गयारि गुड नाइटसै। बेनिफ्राय लिभ एन्ड लेट लिभ अफ्रि आदा म्यानमार बांलादेशफोरनि एक्सपिरियेन्सखौ एसे खोन्थादो खोनासंनो लुबैदोंनो। आदसा खोन्थाहरदो नों दे। बांलादेशनिया गोलाव जागोन। बांलादेशनि सर्टै खोथाखौ एसे गुसुङै खोन्थागोन। म्यानमारनिखौ एसे गुसुङै खोन्थागोन। जेब्ला बांलादेशआव थाङो 2000 सनावनो थांदों दै आं 1 डिसेम्बरावहाय। अब्लानि समाव आङो ओरै मेघालय जानानै बारदों फार्स्ट टाइम माइमानसिं डिस्ट्रिक्टनिफ्राय माइमानसिं डिस्ट्रिक्ट हालुवाघाटआवहाय थाहैदों जोङो। हालुवाघाटआव जों दसे सम जिरायदों 10-15 मिनिट दै लोंदों। बेनिफ्राय हालुवाघाटआव जों गाखोदों डाइरेक्ट ढाकानि बास नाइटनि ढाकायाव गाखोबाय। ढाकानिफ्राय डाइरेक्ट खाग्रासरिनिफ्राय ओरैहाय जों हाग्रा डाइरेक्ट थांखादों आरोखि। ओमफ्राय मा हाग्रानि मोनसे दै दङ बेजोंनो सानसे दाल्दाब माने बटआव गाखोना थांनांगौ। बिराद खस्थ' आरोखि। खस्थ' माने दै थांनांगौ जायो नालाय आवासा खोमा बेंगा जालायो। ओमफ्राय हाग्रायावसो थानाय नालाय जोङो। हाग्रायाथ' बेफोरबायदि अन्थाइ जोंनि इण्डियान बायदि अन्थाइ गैया बिसिनाव। अन्थाइ नागिरनानै मोना। दैखौ ओंखायनो मोजां मोनलोङा आरोखि जों जि जायगायाव केम्प थादोंमोन बे जायगायाव दैखौ मोजां मोनलोङा। गुबुंले अखा हाबा जों अखानि दैखौ लोंना थानाङो। बेवहाय NLFTफोर दङ, NSCNIM दङ, ओमफ्राय KYKL दङ, ओमफ्राय HNLC दङ, ओमफ्राय गुबुन आफाद। ओमफ्राय जि जायगायाव दङ चाकमाफोर दङ आरोखि। चाकमा होननाय मोनसे ट्राइब दङ। सिलचरथिंजाय दङ दै चाकमा ट्राइबआ सिलचराव दङ। ओमफ्राय बिसोरनि जाथिया रासिन दङ आरोखि। ककबरकफोर दङ। बावहाय थानायनि जोङो मैगं थाइगंखौ जों गायनानै जायोमोन। खिन्थु हाग्रा सिङाव थायोब्ला अमा बेदरा जों मासावहाय खनसे मोनजायो। मासाव खनसेल'। बेफोरबायदिनो आरोखि जोंनाव मोनसे इसु थायो नालाय। सासे मानसियावहाय जोङो 1500 थाखा आरोखि मासावहाय। ओमफ्राय अमा बेदरा खनसे मोनजायो। जाय अमा जाया बे दाउ बेफोरबायदि आरोखि। ओमफ्राय अमाबो जाया दाउबो जाया बेनो दाउदै होबाय बेफोरबायदि आरोखि। खिन्थु जोंथ' हाग्रायाव थानायाथ' जाय अमा जाया दाउ जाया बेफोरबायदिथ' थाफेरा। दाउ जायैयाबो अमा जानो गोनां जादों। खारन जों सैमा बेदर जों सैमाखौ बे केम्पआवहाय जानो थाखायसो जों फिसिनानै दोनोमोन। बा न' बेंनो बा माबा मोनसेनि थाखाय जों दोना। जानो थाखायसो जों फिसियोमोन आरोखि। बिनि उनाव जिबौब्लाबो थोला। फारसेनिफ्राय जाजोबदों आरोखि बेफोरबायदि। म्यानमारावहाय आं सर्टै खोन्थाबाय ढाकानिया बांलादेशना बे जोब्बाय जानांगौ। ओमफ्राय म्यानमारनि आङो बावहाय जेला फार्स्ट टाइम केम्प बानायहैजेनो NSCN-K ओमफ्राय KYKL बा गुबुन आफाद बिसोरजों जोङो सावरायहैजेनदोंमोन आरोखि। नैबे चिरां डिस्ट्रिक्टनिनो नैबे गुरुबासा एरियानि बर' गामिया ओमफ्राय जायखिजाया बे गुरुबासानि देरहाग्रा बिजों आंजों जों फार्स्ट टाइम रन्जु दैमारिनि दैदेननायाव बा बिथांनि खामान हरनायाव जों थांजेनदों फार्स्ट टाइम। डिमापुरावबो जोङो नुजासिगौमोन। 5 मिनिटनि थाखाय जों बारग'दों बहायबो। जोंखौ KYKLफोरा लांदों नालाय डिमापुरनिफ्राय। ओमफ्राय डिमापुराव हरावहाय जोङो गारि गाखोनानै डाइरेक्ट मन डिस्ट्रिक्ट थांदों। मन डिस्ट्रिक्टआव आसाम नागालेण्ड बर्डारावहाय जोंखौ चेक खालामदों। चेक खालामनाय गोजां बोथोर नालाय जों ट्रेक गाननानै खर' खोबनानै जों थांबाय आरोखि। सोंबाय नालाय नोंसोर माहाय थांगोन। आंना बे मन डिस्ट्रिक्टआव मोनसे जायगा दङ। आङो रेल कल'नि होननानै लादों आरोखि। बावहायनो आंनो माबा मोनसे जायगा मोनदों।
रेल कल'नि नङा कल'निमोन आरोखि बेखौ रेल कल'नि होननानै बुंबायना आङो बेवहाय मिस्टेक जादों आरोखि बेवहाय आर्मिफ्राबो जेबो बुजियासै मायासै थांनो होनायसै आरोखि खिन्थु भाग्य मोजां जोंनि थाखायनो होमबा खालि चेक खालामखादों जों सानैखौ थांदों होनना मिथिबायना चेक खालामदों खाफाल मोजां जोङो बारग'दों ओमफ्राय टाका थ्रुइल'निफ्राय जों डाइरेक्ट टाका थांदों थ्रुइल'निफ्राय थाबायै थांदों टाकासिम आरोखि थाबायनानै ओमफ्राय जों बेवहाय थाहैदों आरो गैयाब्लाबो जों फार्स्ट टाइम एसियान केनि लेडिङाव बा बिसोरनि आन्दारावनो थाहैदोंमोन आरोखि थाहैनो बावथ' जायगाया बिराद मोजां प्लेन आरोखि हादान जोंनिफोर आसाम बायदि प्लेन आरोखि जेबो खस्थ' गैया माने फैनायनि थांनाय बा आसामाव फैनोब्ला बा जोंनि बि टि सि आव फैनोब्ला बे हाग्रा बारनांगौआनो बिराद खस्थ' बिराद गामिबो मोना बा माबा मोनसेबो मोना हाजोआबो हाजो मानखोयोब्ला हान्थु नांखायो गन्थङा ओरैबायदि खस्थ' हाजो मानखोब्ला मोनसे बुस्थुखौ गोसोखाङो फ्रिजआव दोननाय दै गुसु नङाला कक' कला बेखौ लोंबाथाय दै माने कक' कलाखौ ओरैबो सोनानै लोंजोबगोन बेफोरबायदि गोसोखाङो आरो माने मोजां जायगाया नोंसोरो नेटआव नाय 1020 बार होननानै बाव गल्ड सनाखौ मोनो माइनमारावहाय बेखौ मोनो आरोखि 1020 बार बे जायगायाव औ जों बे 1020आवबो थांदों ओमफ्राय बे अपियाम जायखौनो माबा बानायोना बे अफियाम फिथाइया ड्राग्स बानायोना बेनि फिथाइनि बे सिंनि बेगरा सिबिं बायदि जानो गोथावलायो आदसा बेखौ आदसा टेस्ट खालामना फैदों आरो बावहाय मोजां आरोखि जायखिजाया माइनमारनि माबाया टाकासिमहालागै थांदों 3000 थाखानि साहा लोंना फैदों आं बावहाय बा 3000 खाबसेयाव दोननां खाबसेयाव जिबनाव आरोखि 3000 माइनमार रुपिस हयथ'बा नोंथाङा मिथिबाय जानांगौ बेखिनि खोथा दानिया बिलिफां नार्जारि जायफोरा एक्स एन डि बि ना भेरिफिकेसन जायाखै बिसोर रिहेबिलिटेसनखौ मोनगोन ना मोननाय नङा सारमोन बिनि बेलायावहाय ओरैबायदि जायफोरना भेरिफिकेसन जायाखै नोंथांमोना गबिन्द बसुमतारी आरो फेरेंगा नङाब्ला सावरायग्रा बिसोर सानैनाव थाङोब्ला क्लियारखौ मोनगोन बेखिनियानो जयगाराम बर' गुड नाइट ब्र'मोन गुड नाइट गुड नाइटसै आरो दोनथ'नायसै बायदि मोनबायला बयबो गुड नाइट हरदो गोसो जायोब्ला बेनिफ्राय लाइभखौ दोनथ'दिनि लोगोफोर 42 मिनिट्स जाबाय हनै माबाफोर मिथिबावनांगौ दंमोनदां हरबाय था हरबाय था मिथिबावनो गोसोब्ला दे ओमफ्राय गैलेब्ला दोनथ'नायसै होमब्ला गुड नाइटनोसै नामा लोगोफोर कमेन्ट गोदानथ' हाबाखिसै नै मा फैबावगौ गुड नाइटआनो जाहैबाय नै सासे सिमन नार्जारि ब्लग्स गुड नाइटनो दे गुड नाइटसै ब्र' आरो सोरबाबा बेनिफ्राय फिलिप नार्जारि ब्लग अल लाभ इउ दे लाभ इउ टु आंना कमेन्ट हाबालैनो नोंनिखौ मा हाबबावनोब्रा बे वाट्सएपाव हरै रायलायनांसिगोन बेजों ओरै मोनसे वाट्सएपाव मेसेज नङालाय दा बिदिनो कमेन्टआनो खालामनांसिगोन हाबाब्ला कमेन्टआनो हाबाबाथाय आरो माथो खालामनो कमेन्ट हाबनायनि आइडियाया ओरैबायदि मेहेर नोङो हाथुरा गंसे लादो दा आरो नोंलाय सिखा खंखाइ नोङोबा एसे गाज्रि जागोन सिखा खंखाइजों बारा कमेन्ट फैनाय नङा औ सिखा बा बेदर गोदाग्रा सिखा गोथां बेजों साबसिन आरो औ थांगोनाव होदो एकदम ओरै खनसे होनानै अब्लाना कमेन्टआ बिराद हमथास्लाबनो हानाय नङा साबसिन जायो आरोखि मोजां जायो लिभ एन्ड लिभलिमा हरबाय नै गुड नाइट आदामोन दे गुड नाइटसै ओमफ्राय सासे होबावदों हांगार नामा जाम्बा सुवाद अफ्रि दैमारि हाग्रानि खि जाग्रा र' मा नामा हांगार र' जाम्बा सुवार अफि दैमारि हाग्रामानि खि जाग्रा बिपिएफनि फैसाया जोब्बाय नामा नै जोब्बायलै फंबाय नों हरब्लासो एसे मोजां जागोन नों बिदि लिरना हरनायखाय बिराद मोजां मोनदों आं जायखिजाया जों फैसा गैला नालाय नोंसोर नायाबा जोंखौ सोर नायगोन फंबाय बिराद मोजां लिरना हरदों आरोखि जायखिजाया नोंथाङा मालाबा सिलाइखौ बाननानै नाय अब्लाना बुजिगोन आरोखि जोंथ' जे सोरनिबाफ्राबो जों जायो नोंबोथ' माथो सोरबा सासेनि माबा जायो बेखौथ' जों बुंनो थाङाखैना जों सोरनिबा जोबोबा सोरनिबा जाग्रा जों सोरनिबा जाग्रा बे नङा जों नों खोन्थानोबो हानाय नङा नोङो मिथिबाय जायजों दं बेजों दंथ'यो औ
दा जायखिजाया नों कमेन्ट लिरनायखौ गाज्रि मोनाखै मोजांनि बाथ्रा लिर मा लिरनोब्ला नङा होमबा बुंनो हायो जोंथ' आरो मा नोंथांमोननि साननायखौ लिर गोसोबायदि गोसोआव जेबो साननायफोरखौ जेबो नङा जों गिग्राबो नङा आरो फावसायग्राबो नङा सोरखौबा गिनानै थाग्राबो मानसि नङा बे थारमाने आंखौ टेस्ट नायदों आरो टेस्ट बे आंखौ नायदों टेस्ट जानांगौ नायदों दा नायबाबो अफ्रिखौ बिदिखौनो नुगोन अफ्रिया जेरै दं दाबो बिदिनो दं आरो जोङो 2025नि खोथा जों सानदों आं बेखिनि खोथाखौ क्लियार होदों हयथ'बा नोङो सोरनिबा बा 2025आव नोंथाङा मोजां दै लोंनानै थाखा बिनि माबाखौबो जों बानायगासिनोबो दङ आरो नों बायदि मानसिया जेबो खालामनोबो हाया जिखियानो जाथों बे कमेन्टआ बिथाङा जा लिरनानै हरदों मोजां जादों नोंथांनिसिमबो रोजा रोजा साबायखर फंबाय जोंनाथ' आरो फैसा गैखाया नोंसोर हराब्ला नङा होमबा मेहेर फंबाय नोंबो लिरनानै हरदो दे बिदि खनसे एसे मोजां नांगोन बेनिफ्राय नुब एफ गुड नाइट आदानो लाभबो हरदेरदों गुड नाइटसै ओमफ्राय लाभ इउ ब्रादार बेनिफ्राय अर्गेन बसुमतारी आदा एसे लाइभ नुना आरो खोनानानै गोजोननाय मोनबाय आदा अफ्रि आदा सोमदोन लाभ इउ थेंक इउ ब्रादार थेंक इउ स' माच दहायनिखौ अफ्रिलै बे मा नाम मोनलाय हांगार हांगार फंबाय नोङो एसे कमेन्ट लिरबावदो दे माबाफोर लिरबावनोब्ला हांगारा हांगारखा मोनथिबाय गोसोआबो गाज्रिखा थारमाने हांगाराखौ एसे लिरफिननो होदों हांगारा माहाथो थाखोथाय जेबो कमेन्ट खालामफिनासै माथो दं खोमा नायगासिनो दंखि हांगारा लिरफिनोबा मोजां जागौमोन ओमफ्राय अमित बसुमतारी गुड नाइट ब्र' होनदों गुड नाइट ब्र' गुड नाइट ओमफ्राय बिलिफां नार्जारि दिनैसिम साबेसे एक्स एन डि बि आ रिहेबिलिटेसन मोनखो सारमोन एक्स एन डि बि आ रिहेबिलिटेसन मोननाया आर्टिफेक्सनाव 90% मोनबाय ओमफ्राय पि ग्रुपआवहाय बावहाय बिदिनो 60-70% बिदिसो मोनदों ओमफ्राय एस ग्रुपआव 80%सो मोनदों आं बेखिनि खोथाखौ बुंगोन आरो माने फिलिप नार्जारि ब्लगना होनबाय नै हांगार नोंलाय प्रमदनि खि जाग्रा नामा नुबाय बेफोरो पलिटिक्सआव जायो जेबो सिरियास लानो नाङा गिदिर बाथ्रा खिन्थु मोनसे खोथाया बे दे माने सोरबा आरो बयबो नङा जोंनि बर' मानसिफ्रा माने पलिटिक्सखौ दाबो मोजाङै मिथिया दे मैया मोनसे खोथा होनदोंना पलिटिक्सखौ एखे गोरबोआव लायोना मानसिफ्रा सोरबा पलिटिक्सआ बेबायदि नङा पलिटिक्सआ जोंनि जायगायाव एसे गोदान ना मैया सासे मानसियाबो बुंखादों पलिटिक्सआ मैयाहाय जोंनि जायगायाव गोदान ओंखायनो सुबुंफ्रा दाबो मिथिया गुबुन माबाफोर पलिटिक्सनि सानैजों अरजाबलायखाया मानो होनब्ला पलिटिक्सआ बे पार्मानेन्ट जिनिस नङा पार्मानेन्ट नङा नोंखौबा दिनै रायजोआ मोजां मोनदों गाबोनबा मा मोनगोन बाथ्राया बे खारन रायजोनि सायावसो नालाय पलिटिक्सनि गोहोआ बे रायजोआ मालाबाबो सोरबा सासेखौ सापर्ट खालामाबा बै पलिटिसियानाबो बे हाया आरोखि रायजो राजानि बोलोब्लासो स' आंनिफ्राय बेनोखा माने पलिटिक्सखौ बांद्राय सिरियास लानानै गावजों गाव माबानानै लाब गैया आरो बेखार बेफोर गासिबो बेखार ओमफ्राय गोगोम बसुमतारी बुंदों आदा एड्रेसखौ खिथा हय सोरनि एड्रेसखौ जोंथ' चिरांनि जोङो चिरांनि सिमानि होनब्लाबो जाबाय सानैबो निसिमानि औ बेनिफ्राय नुब ब्रह्मआ होनबाय गुड नाइट नब ब्रह्म गुड नाइट ब्रादार बेनिफ्राय खांख्राइ अफिसियेल हांगारखौ मेगन गिदिर माबा खर' गोजा जालाबाय हरबायलै जेबो नङा दे बुंग्राया थाखायो बिदिया बुंथों जायफ्रा बुंनो गोसो अरजाया सिरियास लानाङा बेफोरखौ ओमफ्राय फिलिप नार्जारि ब्लग लाभ इउ अल फ्रेन्ड जकिंसो दै औ दे जकिंसो बेनिफ्राय मेहेरबारि बुंदों बिदिखौ 1 आवार हरो नांगौलैनो मा बिदिखौ 1 आवार्स हरहोनांगौलैनो माखौ 1 आवार हरहोनांगौ जाखो कमेन्ट आरोखि ना मा जानो ओमफ्राय गोगोम बसुमतारी बुंदों कुसुगाव हाग्रायाव थांखांबाय नामा आदा अफ्रि गोदो औ दाखालि थांखांबाय दाखालि खनसे कुसुगावआव गोदो होनना सोंदों गोदोहाय हाग्राफोराव थायोमोन कुसुगावनि हाग्राजों मथा मथि आं बेजों थानो मोननाय नालाय गामियाव थानो मोनाखै सेकेन्ड बेटेलियनाव थायोबा जों बे एरियाजों कुसुगावनि हाग्रा ओमफ्राय दुमबाजार अक्सिबिल बेफोरबायदि हाग्रायावहाय जोङो गिदिङो
मोजां रायजो राजाखौ आं गाज्रि होना बिराद मोजां सापर्ट खालामो गोदोनि आफादफोरखौ बिराद मोजां सापर्ट खालामो बिराद हेल्पफुल माने बिसोरनि अननायखौ आं दिनैसिमबो बावा बे आरो बावनो हानाय नङा थैजासिमबो दा बड' उड अफिसियेल मा ओंख्रि जाखो आदामोन नों खोन्थालायनो दे ओंख्रिखौ ओंख्रियाथ' जोंनिया आलुजों दाउदै ओमफ्राय मोनसेया ना एवनाय पिस मोननै मोननै ओमफ्राय नाफाम माबानि गहपुरनि बे आरोखि जेबो गैया बेदर बेनिफ्राय बिलिफां नार्जारिया बुंदों रन्जन दैमारि सारा माब्ला गथारगोन सारमोन बेखौ फिक्स बुंनो हाया रन्जन दैमारि सारा माला फिक्स गैया आरोखि गनायनि हयथ'बा गाबोन जुदि बा समफोर जुदि मोजां रिजाल्ट फैयोबा हयथ'बा बिनि माबा मोनसे होगोन बिदिनो मास मोनसे बा मोननै बेनि गेजेराव नङाबा आयेननि खोथा नालाय हयथ'बा थाबनो दोनैनो जोब्बा बे थांदो नोंनि माबा साजाया जोब्बाय बे दोनैनो खाल्लास जाबाय होनोबो हागौ आरोखि नोंथांमोनाबो आं खावलायदों नोंथांमोनखौ सारखौ नायहैथां अनजालि मेदामजों एसे कन्टेक्ट खालामनानै जुदि नोंथांमोनाबो नायहैयोब्ला मोजां मोनगोन बर' रायजो राजाखौ गोसोखाङो दिनैसिम बेनो बेनिफ्राय बेनोल' माने जुलाइनि गेजेरावहाय फाइनाल रिजाल्ट ओंखारगोन औ फाइनाल जागोन रन्जन दैमारि सारनि फाइनाल रिजाल्ट ओंखारगोन दा माबायाथ' जोब्बाय मा होनो हियारिङा जोब्बाय थादायाथ' जोबखाबाय आरो हियारिं मोनसे बेनिफ्राय माबा बिजिरनाय एसे सोलिगासिनो दंबावो आरो ओमफ्राय बेनिफ्राय फाइनाल रिजाल्टआ उइदिन जुलाइ ओंखारगोन आरो फाइनाल रिजाल्ट ओमफ्राय नै बेयावसो माला गमारगोन बे खोथाया अब्लासो ओंखारगोन आरो ओंखायनो नोंथांमोनखौ आं खावलायदों थां नायहै खनसे बिदि आरोखि सारमोनहा गोसोखाङो रन्जन दैमारि सारा नोंथांमोनखौ जुदि जोंनि इयुथ बा जोंनि जेसेबां यां जेनेरेसन बिथांमोना जुदि नायहैयोब्ला बिराद गोजोननाय मोनगोन आरो हेपि जागोन आरोखि बेनो बेखिनिखौ खोथाखौ बुंदों माने जों थांनायावबो खुसि जादों माने खुसि मिनिस्रां मोजाङै रायलायो बेसा न' सिङाव थाबाय थानांनायनि ना औ ओमफ्राय बिदिनो मानसिफोर बर' मानसिफोर गावखौ मोजां मोनग्रा बा बिदिनो रायलायहैयोब्ला मोजां मोनो बेखौ जों मोनदांबोदों आरो बेनिफ्राय फिलिप नार्जारि ब्लग आंनि गोदान भिडिअ'खौ नायदो लोगोफोरनो फिलिप नार्जारि ब्लगाव गोदान भिडिअ' फैदोंनो जायफोरा नायदो गोसो नायदो माने नायहै नायनांगौ सापर्ट नायनांगौ सापर्ट खालामनांगौ खालामनांगौ औ आंखौबो नोंथांमोनानो सापर्ट खालामना दिनै बे अबस्थायाव औ नोंथांमोनाबो नाय औ आंबो नायगोन दा बेनिफ्राय मेहेरबारि ब्रादार होनदों नै आदा अफ्रि दाउला खासि बायखादो हेभि पार्टि फैगासिनोनो माब्ला जानो हेभि पार्टिया माब्ला नैबा माला आंनि ना नोंनि पार्टिया औ नोंनिब्ला खिन्थु नोंसोबाय नोङो औ बेनिफ्राय गोगोम बसुमतारी एनडिएफबि थैनायफोर मा इनिसियेटिभ लाखो माने एनडिएफबि थैनायफोरनि थाखाय मुंख्लं जायफ्रा आफादनि थाखाय बा बर' रायजो राजानि थाखाय मुंख्लं जानायफोर बिसोरनि थाखाय रिहेबिलिट बिथांमोननो जाखिनि इण्डिया गभर्नमेन्टआ मोनसे 5 लाख मोनसे डिक्लेयार खालामनाय दङ बेखौ होगोन लासै लासैनो होगोन आरोखि मोनगोन बेखिनियानो ओमफ्राय जेनेरेल भाबैनो मोनसे माल्टिएस्टम बानायनायनि खोथामोन नालाय बेखौ सार रन्जन दैमारिया फैबा बानायगोन आरोखि बेनिफ्राय सानसुमा ब्रह्म सानसुमा ब्रह्म बुंदों आं थांबाय थायो नै एबा मबेयाव थांबाय थायो होनना बुंदों जेलाव थाङोब्लाथ' मोजांनि अ बाथ्रा थेंक इउ जेलाव थांनांगौ नायनांगौ अब्ला बेखिनियानोसै नामा लोगोफोर दे दसे 2 मिनिटसो कमेन्टफोर जुदि फैबावोब्ला मोजां जागौ बिदियाबो मोजांलै बोरैबाल' कमेन्ट बांद्राय जिउ जिउ फैला रिप्लाय होस्लाबनो हाया होस्लाबनो हाया ओंखायनो जोंबायदि इउटुबार फिसा फिसानो औ लाइक होबा कमेन्टसफोर फरायनो मोजां आनसार कुइसन होलायनो मोजां जायो मोजां जायो मेहेरबारि ब्रादार मोननाथ' नुस्लाबा बिसोरो फिउ फिउ बारना हरबा मोनसेखौ हैलायबायसोरो थैनानै मा होनदों गोगोम बसुमतारी लिरदों थैनाय न'खरफोरनो जेबो जबनि खोथाफोर सावरायाखै नामा जबनि खोथायाथ' फंबाय मा होननानै बुंगोन थैनायनि जबनि जायफ्रा गोथाङै दङ बिसोरनि जबखौ ओरैबायदि होनदोंमोन जायफ्रा बैसो खम दङ बिथांमोननिखौ जब होनायनि खोथा होनदोंमोन दिनैसिमबो बे जबनि खोथाया क्लियार जायाखै आरो आं आसाबो गैया जायफ्रा मुंख्लं जानाय
बिथांमोनाबो मोननाय नङा, जायफ्रा गोथाङै थानाय बिथांमोनाबो मोननाय नङाखौ आं साननानै दङ आरोखि बेखिनियानो। ओमफ्राय दासिमबोथ' रावबो मोनथ'खायाखै दा? गैयालै मोनाखै गैया रावबो मोनाखै। मोनफ्रोमफोरा सोरबा सोरबाया मोनदों 5 लाखआखौ, खिन्थु सोरबा जबखौब्ला मोनदों जबखौबा न'खरनिफ्रा मोनाखै बेफोरबायदि। बेथ' प्रसेसआव दंबो जानो हागौ सोरनिबा सोरनिबा। जानो खिन्थु एपइन्टमेन्ट गैथ'वालै। गैया एपइन्टमेन्ट गैया। ओमफ्राय मेहेरवारि ब्रादारा होनबाय दे होमबा गुड नाइटसै होनबाय। दे गुड नाइटसै गुड ब्रादार, नाइट। लाइभखौ नायफैनायनि थाखाय हामबायसै ब्रादार। होमब्ला फोजोबदिनि नामा? लोगोफोर कमेन्ट गोदानथ' फैयासै, दे बयनिसिमबो गुड नाइटसै। आरो लाइभ भिडिअखौ नायनो थाखाय हामबायसै। आरो जोंनि आदा अफ्रियाथ' बिराद खोथाफोर फोरमायबाय नोंथांमोननि सोंनायखौ। ब्रादार अफ्रि दैमारिखौबो थेंक इउ होनहरदो कमेन्टनि गेजेरजों। बेनिफ्राय माखासे इम्पर्टेन्ट खोथाफोरखौ खोथाबाय, बेखौहाय गुबुनाबो जेन मिथिथों शेयार खालामनानै हो भिडिअखौहाय। जायफ्रा गोसो गुदुं शेयार खालामना होनो हागोन। फिलिप नार्जारि ब्लग ब्रादार होनबाय नै बाय दे बायसै। गुड नाइटसै। ओमफ्राय र' गुड नाइट ना जाबाय दे बाय गुड नाइट। ओमफ्राय गुड नाइट आदामोन, गुड नाइट अरगे बसुमतारी आदा। नोंसिनि लाइभ रिप्लाइ होनायनि थाखाय आंनिसिम गोजोननाय थाबाय दे, हामबायसै। औ ओमफ्राय फिलिफा नार्जारियाबो होनबाय गुड नाइट सारमोन। गुड नाइट। ओमफ्राय पि नार्जारि ब्लग होनदों उन्दुवाखै नामा ब्र'मोननो? उन्दुथ'वाखैमोन, दहायनिफ्राय लाइभआव फैदोंमोन। बे पि नार्जारि ब्लगआ जानो नङाबा माथो पि नार्जारि ब्लग, प्रान्जल सोरा? ओइ ब्रादार वेलकामलै, वेलकाम टु दा सेम। लास्टआव फैबायब्लाबो माने जों दि दोनथ'नोसो दैमारि नागिरबाय। ओमफ्राय आमि इसवारारि बाय होनदों दे बाय। ओमफ्राय मेहेरबारि बुंदों आदा लास्ट दानि सेंग्राफोरखौ एसे बुंहरदो। आदा लास्ट दानि सेंग्राफोरखौ एसे बुंहरदो माने दानि सेंग्राफोरखौ माबायदि जानांगौ बे नामा? दानि सेंग्राफोरखौथ' मा होनना बुंहरबावनांगौ, एसे माबायदि होनबावनांगौ, बेबो बबे मोनसेखौ होनदों एसे मोनसे एसे बुंदेरोबा बुंदेरना हरोब्ला, एसे हेडिंखौ हरोब्ला एसे मोजां जागोन। दानि सेंग्रा माने बबेबा मोनसे सेंग्रा ना आफादाव थानाय सेंग्रा ना बे गुबुन आफाद माबाफोरनि एन एल एफ बि नि खोथाखौसो होनदों ना मादों ना औ ना एसे लिरदेरना हरबालाय मेहेरबारि ब्र नोंना खिन्थु कमेन्टआसो फैगोन ना फैया नोंना? ओमफ्राय अके दैथुन ब्रह्म गुड नाइट आदा अफ्रि आरो आदा सोमदोननो। थेंक इउ गुड नाइट सै ब्रादार। ओमफ्राय लिभ एन्ड लेट लिभ थेंक इउ आदामोन, सम लाइभ फैबाय था बिदिनो। औ दे जों नाजागोन। आदा अफ्रिखौबो लाइभआव फैनो खावलायबाय, बे लाइभआव बारा फैया। बारा फैया लाइभआव फैनानै एसे सोंनाय फिन्नाय लानो कमेन्ट हरलाबाय भिडिअआवहाय। गोबां मिथियो बियो, माने आदा अफ्रिखौ सोरबा सोरबा मिथिया जानो हागौ। माने बिराद फुराना इन्डिया बे आरो बिराद गोबाव 22 इयार्स नामा? औ 22 बोसोर। 22 बोसोर मथा मथि गावनि फवासे दासिमखौ जों सानोब्ला खावसे बेनि लाइफआ दा दिनैसिमाव बियो बेयावनो दङमोन। गोबां बेकार खोथा लाइफ मिथिगौ बिदि आरोना हारिनि थाखायनो माने 22 इयार्स बे मामुलि खोथा नङा। माने बिराद खोथाफोरखौबो मिथिगौ, बिदिनो साहसबो दं बेनिखायनो, आरो बेनिखायनो बियो बयखौबो बुंनोबो हायो। बे आं बुंखायोबो आरो सिगां सिगां बुंखायोबो औ बे आरो। बेनिफ्राय दि दैमारि आदा अफ्रि जलदब आरो जाब्राङा मा बेसनिमोन आंनि बहुद सिनियर बिसोरो बिसोरथ' आंनि बहुद बिराद सिनियर दाजेननाय सारमोन। होनब्लाबो जायो दाजेननायनिथ' होनना बुङा, एसे उन फार्स्ट सेकेन्ड थार्ड बेट्सफोर थोदफोरनि जागोन बिदिनो फर बेट्स बिदि जाहैगोन आरोखि जोंनि सिनियर आरोखि बिसोरो। बिसोरनिफ्राय जों सोलोंनांगौ दङ। जलदब आरो जाब्रां होनदों नामा? बिथांमोननि हिस्ट'रिया गोबां गोलाव। जलदबनिखौ बुंनांगौब्ला गोबां खोथा, जेला 96आव आफादा मोनसे समाव जादोंमोन, सानजा सोनाबनि बाथ्रा ओंखारलायदोंमोन, बे समनिफ्रायनो जलदबा बेवहाय एसे इलिगेल मावदों। बिनि थाखाय सरि, आं बिनि थाखाय क्षमा बियो। जलदबनि खोथा एसे इलिगेल बुंनायनि थाखाय। बिथाङाबो बर' हारिनि थाखाय खामानि मावदों। बेवहाय माखासे उल्था फाल्थां एसे जानायावहाय, भुल बुजाबुजि जानायावहाय बे जाथाया जानानै थांदों होननानै आं सानो। जाय हक न'खर मोनसेया जुदि नायदोंब्ला आं बिथांमोननि न'खरनि सिगाङाव क्षमा बियो। दा बिदिनोसै होमब्ला लोगोफोर। ओमफ्राय आमि इसवारिया बुंदों बायसै आमि इसवारारि। आंनिफ्राय एन्टारटेनमेन्ट कमेडि
आदामोन गोजोन हर गुड नाइट अके गुड गुड नाइट नाइट सानसुमा ब्रह्म गुड नाइट सारमोन अके गुड नाइट अरगेन बसुमतारी आदा अफ्रिनि थाखाय थेंक इउ आरो थेंक आदा इउ सोमदोननि थाखाय थेंक इउ अके दे वेलकाम वेलकाम ओमफ्राय सोमखोर बसुमतारी गुड नाइट ब्र गुड नाइट से दे बेनिफ्राय पि नार्जारि ब्लग लासैद्राय खोनादों भइसखौ एसे अ गोजाननिफ्राय फांखाबो दङ फांखा दङ पि खाथियावहाय नार्जारिया गरम ना दहाय नोङो भिडिअ बिहरबाय थादोंमोन ना पि नार्जारिया दहाय सोरनाव पि नार्जारि ब्लग नामा मिथिया माबायालै प्रान्जला जानो हरदोंथ' प्रान्जलनो अ माबाया अ अ अ मुगानि थान्दैया मुगानि हरदोंथ' थान्दै औ बेनिफ्राय नु एफ बाय दे बायसै बाय ओमफ्राय सानसुमा ब्रह्म आं दानबाय दे अब्लालाय बेखिनियावनो दोनथ'नोसै लोगोफोर आरो गुड नाइटसै गुड नाइट बाय बाय उनाव लोगो मोनबावगोन मानोथो दानखो जाबाय खाबायना ए 1 आवार ग्रोब जाबाय